नार्जि बुदां साहाया लोंदो। जागोन दे, नोंबो लोंफादो। ओमफ्राय थेंक इउ नार्जि बुदां आंखौ दोनफैनायनि थाखाय। जेबो नङालै सोमस्रि, मानसिया मानसिखौ हेफाजाब होनायानो मानसिनि गुबै धोरोमखा। नै माथो हाफांआबो फन हरगासिनो। नार्जि बुदां दाथ' हाफांआ नोंखौ बिराद रायसिगोन आंखौ दोनफैनायनि थाखाय। मिन्थिबालाय रायगोनानो बियो, खिन्थु आं खोन्थाथ'ला एबार। नोंसोरबो हायोबा हाफां आरो नों थाबैनो रायलायफिनबानो जाबाय, बेफोरबायदि नांलायनानै थानाङा। बारा गावनिखौल' जानाय बायदि बुंब्ला रागा जोङोहाय। बेनालाय रागाया एसे बाराखा, नों गाज्रि मोननाङा दे। मोना दे, मानो मोननो। ओमफ्राय नोंसानि आइ आफामोनालाय बहाथो थांदों? दहाय फन खालामदोंमोन आङो, गामियावसो दंहैयो होनदों, माइ गायनायनि सावरि जाहैदोंनो आइबो आफाबो। फैखासिगोन बे आइ आफामोनाबो, आइ आफामोनखौबो लोगो हमनानै थांदो नार्जि बुदां। नांथ'ला नामा? अब्लाबो साहाखौ लोंनानै गयखौ जानानै थांदो। नुबाय अमाराजा नुबाय, नार्जि बुदाङा फन थिखोलायबावाखै। साला लाइनसो मारिलायबाय थायाखैथ' सानैजों। थिगबो गैयाहाय, सानैजों हाजि हुजिसो लाइन मारिलायगासिनो खोमा। साला ओरैबायदि जाथारबायना बिसोरो नार्जि बुदां, नार्जि बुदां आरो सोमस्रि। नार्जि बुदाङाबो बिराद जालायथारदों आरोना, आङो सोमस्रिजों रायलायनाङा होननानै बुंखाबाय, बिजोंसो रायलायबावनानै आरो बेखौसो दोनलांबावो। खमथि नङा बे नार्जि बुदाङाबो भद्रद्र जाफ्लानानै। सोमस्रियाबो खमथि नामा? गाब्लु गाब्ला जाफ्लानानै गाब रोंथारदों बे। गारलाय बिसोर सानैखौबो दिनैबा हले। मानोथो गारगोनांगौहाय, सिगाङाव हमना लाग्रोगोन, हमनानै बुगोन, जोग्लिगोन, गाफ्लेगोन, गारदावगोन, बुगोन, बुख्लायगोन, इनिफ्रायसो गारगोन। औ नङालाय माथो। हाफां एकदमबारे दाब्राय, गराय दाब्रायनाय बायदि दाब्राय। अब्लालाय मोजाङै हमथालाय। अमाराजा आंनाव हमथानाङा, बाइकआव हमथा, बाइकआव। अख्रे बस अख्रे। हाफां लासै सलायलाय। माबायदि सलायनाय जादोंलै बेनालाय? हाफां आं थेथ'नो गोसो गैयालै हाफां। आयौ मा सलायनाय जादोंलै हाफां? थाब मोनहैनायखौ नांगौ ना नाङा नोंनो? मा सलायनाय जादोंलै बे? आं थेथ'नो गोसो गैयालै। आयौ गसाय, आयौ बाय आइलै आफालै बाय दिनै रायखौ नोंसोर नुला बाय। बिदाय बुहुम बिदाय, गासिबो बिदाय। हाय अमाराजा ओंखारदो, सफैबाय होननाय न'आव। माबायदि गारि सलायखोब्रा नोंलाय? एनार्जियानो खावसे थांखाजोब्बाय, दा बोरै बुलायगोन आं? नार्जि बुदांजों बोरै बुलायगोन आं? नोंखौ लाबोआलासिनो दंफावखौसो लाबोनांगौमोन आं। बा नार्जि बुदांनि गारिया फैमारदोंसोथ' आरो। एसे गाज्रि जाबाय नों नार्जि बुदां। मालाय सिख्लाखौ बेबो आंनि लोगोखौ दोनखुमा फैलायदोंबा। गाबाहाय मा, गाबबा दुरबल जायो मानसिया, बेनिखायनो दा गाबालासिनो डाइरेक्ट बुलायहैनांगौ आंहा नार्जि बुदांजों। न'आवबो रावबो गैया नामासै? नार्जि बुदां आरो सोमस्रिल' नामासै? अमाराजा फै माबार। अब्लालाय अमाराजा डाइरेक्ट हाबलांखानोसै नामा न'आव? खोनासंग्रोनि। अमाराजा माबा खोनादोंना? माबा सिसा माबा खोनालाबायदों र'। बा लोगो नाङा सानैजों माखौबा मिनिलायगासिनो। माखौ एसेबां हाजिदों? खोनासं मा रायलायो। ओमफ्राय डाइरेक्ट दरजाखौ जोखावखाबाय आरो। नार्जि बुदां थगायसुला, हि हा मिनिनाय मोननाय नङा होननानै आंखौ थगायदोंमोन नों। बिदि नङालै। होमबालाय माबायदिथोमोन नार्जि बुदां? अमाराजा नार्जि बुदांनि दाय गैया, बियो जास्ट आंखौ दोनफैदोंल'सो। लाजिया नों सोमस्रि, लाजिया नों? जोंनि रुमनिफ्राय ओंखारबोनानै नों आंनि बयफ्रेन्डखौसो मोनबाय, नोंखौ न'सिम दोनफैहोनो थाखाय आंनि बयफ्रेन्डखौसो। आंजों रुमाव थिगसे नांलायना ओंखारबोनानै बाहेराव नार्जि बुदांजों हाजो हुजो मिनिफैबाय आरोना नोङो, नार्जि बुदांखौ नोंसोर न' लाबोलायनानै। थोद हाफां बिदि नङालै। होमबालाय माबायदिथोमोन? अनसन थिखांलायनो हालाय मा खालामदोंमोन नोंसोर? मा खालामदोंमोन? आं साहा फुदुंनानै होदोंमोन। आच्छा, होमबा नार्जि बुदाङा साहा फुदुंनायाव नोंखौ थानानै नायबाय थादोंमोन नामा? बे नार्जि बुदां आंनि फनखौ मानो थिखाङाखैमोन? मानो थिखाङाखैमोन नों नार्जि बुदां? आं मा होनबावनो आरो, जायखिजाया सोमस्रिखौल' दोनफैदोंमोन मोना जानायखाय। नार्जि बुदां आं
नोंखौ बुंखादोंमोन ना सोमस्रिजों दा रायलाय होननानै बिसोर अमा राजा आरो सोमस्रिजों आं नांलायदों होननानै थेवबो नों आंनि खोथाखौ मानियालासे नों सोमस्रिखौ न'सिम दोनफैलायदों आरो ना अमा राजा आरो सोमस्रि सानैबो आंखौ गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड लोगो नांनानै रायदों आरो नों आंनि बयफ्रेन्ड जानानै सोमस्रिखौ रायालासिनो नों सोमस्रिखौ दोनफैदोंसो नों आं मानो रायनो हानो दे सोमस्रि आरो नोंसोर सानैयासो नांलायदों आंलाय मानो बुंनांगौ जाखो नोंसोर सानैनि गेजेराव जेरै अमा राजाया सोमस्रिनि खोथा लानानै आंखौ रायदों दंफांखौ रायदों थिग बेबायदिनो नोंबो अमा राजा बायदि सोमस्रिखौ रायनांगौमोन ना आंखौ रायनाय बायदि जेरै अमा राजा आंखौ रायदोंमोन ना अमा राजा नों आंखौ रायाखैमोन होनलाय औ रायदोंमोनथ' आरो आं नोंखौ खोनाबाय नारजिबुदां अमा राजा आंखौ रायदों मिथिबाय निदान समाव मानसिखौ हेफाजाब होनायानो गुबै धोरोमलै हाफा आं बेवहाय बे एफा दावराव जानो दरखार गैया नों मिथिबाय मानसिखौ निदान समाव बासायनांगौ होननानै बा बेखौबा मिथिबाय नाथाय मानसिखौ सैथो बुंनांगौ बेखौबा मिथियासै नोङो नारजिबुदां थगाय सब्ला साला गोबोरखिनि एम्फौ सरिलै मिस्टेक जाबाय जेबो सरि सरा गैया नोंसोर दाय मावनो होननानै मावखाथारदों नङा माथो अमा राजा गाबफ्लालायबाय दा मोख्रा हासुदैया गलायबाय दा मानसिखौ बिदि होननो हामगौ नामा हाफां अब्लालाय सोमस्रिखौनो लादो नोङो मा सोमस्रि नारजिबुदांखौ गोसो थुखोमाना दं नामा नों गोसो थोआखैहाय मा थगायनाय माने नोंसोर सानैबो गोसो थोलायखाबाय नारजिबुदां नों आंखौ मानो थगायनाय नों सोमस्रिखौ जुदि दोनफैदोंब्ला नों दहायनो खिन्थानांगौमोन ना सोमस्रिखौ दोनफैदों होननानै नों मानो थगायनांगौ सोमस्रिनि थाखायनो नों आंखौ थगायबाय नारजिबुदां बिदि नङालै हाफां सोबाबाव हाफां सोबाबाव आं जेबो साना दाय मावनानैलाय नोंलाय माथो सानबावनांगौ जाखो जों जेबो दाय मावाखैहाय नारजिबुदांआ आंखौ दोनफैदोंल'सो नांलालै नोंखौ सोमस्रि दिनैनिफ्राय नांला नोंखौ ब्रेकआप होनोसो फैदों आं मा जाबाय था नारजिबुदांखौ लायोबा लाबाय था अमा राजा प्लिज आंखौ गारनो थांनाङा प्लिज अमा राजा सोबा जानो लुगैदों आंजों सोबा जानो हिनजाव होननानैसो एसे अनना दोनबावबाय आं नङाबा नोंनि बिगुरखौ बिसिजोबगौमोन आं नांगौबा बिगुरखौनो बेसि थेवबो आं नोंखौ बिराद मोजां मोनो अमा राजा बिदिनो गाफ्ला इमसनेल खालामफ्ला बिदिनो बियो गावनि दायखौ लाखुमाबाय थायो सोमस्रिया साला बाला सोबागोन जों दानो हाफां मा गोदाव सोराव मा सोमस्रिखौ सोबानो नायगिरनायखाय देहायाव नांदों नामा नोंनाव देहायाव नांदों हाफां बादेलै बिसोर सानैया गोसोथोलायखाबाय फै जोंहाबो गोसोथोलायनोसै औ थौ अमा राजा माथो होनबावनो आरो बे हाफांखौबो जेबो दा होन नों सोमस्रिनि खिथु सोलाग्रा मा होनना गालांखोलै